Hello? Hello? दा टाइमा 5 o'clock जाबाय बेलासिनि ओमफ्राय दा जेनाखि मदि बिथाङा बुंनाय बायदि जोङो जेनाखि कर'ना भाइरासनि हेंथायै जेनेबा हस्पिटालनि स्टाफ ओमफ्राय बेनिफ्राय एयारलाइननि मानसिफोर आरो रेलवे बायदिसिना बिफाननि मानसिफोर आरो पुलिसफोर थाबाय जेनेबा डिफेन्सनि मानसिफोर बेनिफ्राय बायदिसिना जेनेबा ट्रेन्सपर्ट बिफाननि मानसि गासिबो गाहायनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम जायनाखि थांनाय 2 दाननि सिगांनिफ्रायनो जायफोरा गावनि जिउखौ खैफोदाव खोलैनानैबाबो डक्टर नार्स बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो कर'ना भाइरासनि हेंथायै खामानि मावबोगासिनो दं दा बिथांमोननि थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि इन्डियानि जायनाखि जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनो आरो साबायखर बावनो थाखाय दाख्लै बिथाङा लाइभआव फैनायाव बुंनाय बायदि आफा खबनो थिननायाव दिनैहाय दा जों बेखौ बिथांमोनखौ सेल्युट खालामनो थाखाय खालामनाय जाबाय दा आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो खालामदों दा दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों बयनिसिमबो